सोर मानो फैदोंमोन? साया मानो फैदोंमोन? प्लिज सार, नों आंनि बिनानावजों माबा सोमोन्दो दंब्ला नों गार सार। आंनि बिनानावा दा जेबो रोङा। बास सोरां, आं बुजिबाय। आं रिकुवेस्ट खालामो सार, आं बिसोरखौ उन्दै समनिफ्रायनो आइ आफा गैयै समनिफ्रायनो आदोरै गेदेर गोलाव खालामबोदों सार। दा जुदि बिसोरो माबा मोनसे जायोब्ला आं बोरै सहायनो सार? नों फोथाय सोरां, बिसोरो जेबो खालामनो हाया। नों बिसोरनि खोथा लानानै बिब्दि मानो सानबायदों? मानो हाया सार? नों जाबाय सासे इन्सपेक्टर। नों जुदि बेबायदि सिख्लानि थाखाय गफबना थायोब्ला नों गाबोननो गादब जागोन सार। नों गाबोननो मुगै जागोन सार। नोंनि आयेना रावखौबो होसोनो हानाय नङा सार बिदिब्ला। जागोन सोरां, बिब्दिब्ला आं थांनोसै। रोनस्राव, रोनस्राव, बाहेराव ओंखारबो। मा इन्सपेक्टर? माबाफोर जादों नामा? मा सैमा फाग्लाफोर बायदि रौनोलाबायबाय थागोन नों? औ, आं सैमा फाग्ला। बेनिखायनो आं नोंखौ जानो फैदों, मिथिबाय? आनैसो नों? थु बाहेराव। रायजोफोरनि सिगाङाव आं दिनै नोंखौ लासिं सिं खालामहैगोन, मिथिबाय? मोनसाय, पिस्तला बोख्लाय। नै नङाब्ला गावनोसै आं। माबार बोख्लाय। पिस्तला बोख्लाय माबार। आंखौ दाबो सिनायाखै नों? र' आं फुंथुनि नोंखौ। हेल' एसपि साहब, नै दानि बावैसो आं बै गथ'नि बागै बुंदोंमोन। बै गथ'जों रायलायनायसाय। जाम्बा रायलाय। हेलौ सार, आं अनसाय बुंदों। आं नोंसोरखौ जेबो डिस्टार्ब खालामाखै। बे जाबाय बे हालामनि गिदिर मानजाथाव मानसि। नाथाय सार। जेबो नाथाय गैया। नों आंनि बाथ्राखौ खोनासंग्रो। नों फैग्रोदोल'। अ, जागोन सार। सिनायबाय नैबे रोनस्राव राजाखौ? बेसेबां आखाइ गोलाव मानसि, नों सिनायाखैमोन? नोंबो गोसोआव ला, नोंनि गोजान जाब्लाबो आं जेब्लायबो नोंनि खाथियावनो थाबाय थागोन। बाय, गुड लाक। थां सैमा। जाम्बिया ओरैनो खेबसे एदावनायखौनो रागा जोंलायबाय। एसे गोबाव, आं मन्दिराव थांनो दहायनिफ्राय नेगासिनो दङ। अ, दिनै मंगलबारमोन ना? बावदोंमोनसो आं। बै आजोलाखौ लोगो मोना एसे गोबाव जाबाय। मा? आदा आजोला फैबाय नामा? औ, मालाय साख्रि जासिगोन ने बिनिया। ए, साख्रि मोनसिगोनखायनोथ'। आदा आजोला जोंनाव फैयाखै बियो। फैथों र' बिखौ। र' दसे, आं फेस्टानि र'। दे। Hey, Jill. नों आंनि सुथुर नङामोन। थेवबो आं नोंखौ लोंबाय दै। नों आंखौ गाज्रि मोननाङा। नों बेयावनो गसंनानै था। चितलां पितलां दा खालाम। नुवाखै आंखौ बेसे स्ट्रं? निजोरा, ओइ निजोरा, नों सिमाङाव आंनि सिफुंनि देंखोआव गेलेफैदोंमोन। नों दिनैबो आंनि सिफुंनि देंखोआव मोगथाङाव गेलेफै।
आजोला हो गोहोम आरो मेन्दा मा खौरां आजोला नों बेबायदि सासे सिख्लानि थाखाय जौजों गफबनानै थायोब्ला जों सोरनि खोथा बाथ्राजों सोलिनानै थानो नांला आंनो जेबो थेवब्लाबो आं दिनै निजेरानि सिगाङाव फंसे खोथा बुंगोन आं निजेराखौ बेसे मोजां मोनो आजोला नों दिनै बुंनो हामारगोनथ' निजोराखौ मोजां मोनो होननानै औ हागोन थौ बिदिब्ला बाथौ मन्दिरालागै बिसोरो बिदा बिनानाव सानैबो बाथौ मन्दिराव थांगासिनो दङ आं दानिसो लामायाव लोगो मोनबोदों नंगौ नामा औ थौ बिदिब्ला थौ फै फै आं दिनै बुंथारगोन आजोला ह नै बिसोरो मन्दिराव दङ सार नों बेवहाय सोरां नों आंखौ गाज्रि दामोन जानो हागौ नोंखौ मदद होनो आंखौ गसाया साननैसोनि थाखायल' थिनहरदोंमोन आं गुबुनाव ट्रेन्सफार जाबाय सोरां आं समफोरनो न'आव थांसिगोन मा सार नों ट्रेन्सफार जासिगोन औ आं बेखायनो दिनैनो नोंनि आरो आंनि आंगो सोमोन्दोखौ बे गसायनावनो साखि लानानै लाखिनो सानबाय सोरां माने सार आं दिनै निजोराखौ बे मन्दिरावनो जुलि खालामना लांनोसै सोरां आं गासै बाथ्राखौनो न'आवबो बुंहरखाबाय सोरां फै निजोरा नों आंनि बिनानाव निजोराखौ जुलि खालामनानै जेबो गोरोन्थि खालामाखैथ' आं जेबो गोरोन्थि मावाखै सोरां दिनैनि बे साखिजोंनो निजोराजों जुगे जुगे रायजो जागोन आं थुदो आजोलाया न'आव फैनाया सानब्रै सानबा जालांबाय थेवबाबो आंखौ खौरां लाफैयासै आंथ' गाबोननो थांसिगोन थारैनो माबा मोनसे जादों बेहा आं गावनो खौरां लानानै फैनाया हामसिगोन
निजोराया आंखौ सिनायाखिसै साख्रिआवला मोननायखाय आंनि गोरबोनि अननायखौ बुजियाखिसै उन्दै समनिफ्रायनो आं बेजों गेलेबोबाय आं बिखौ अनबोबाय नाथाय आंनि गोरबोनि अननायखौ बियो एसेबो बुजियाखिसै आजोला नों दिनै बिब्दिसो निजोरा ओइ निजोरा माबा नांगौ नोंनो दिनै नोंनि खुसियावनो हारसिङै जौ लोङै लोङै रंजागासिनो दं आं दिनै बेसे खुसि निजोरा नुदोंना नै आंखौ औ आं नुदों थौ सिङाव थौ आजोला आं नोंखौ आंगो बिदा असे बायदि सानोमोन नाथाय नोंनि गोसोआ बिदिसो एसेबां मोजां मोनोमोनब्ला मानोथो मोजां मोनो होननानै बुंनानै लानो हायाखैमोन निजोरा दिनैसो नों आंनि गोरबोनि दाहाखौ हमनो हाबाय नाथाय बै समाव मानो हमनो हायाखैमोन आंनि गोसोनि साननायखौ आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो आजोला उन्दैनिफ्रायनो सानैजों लोगोसे देरबोबाय बिदा बिनानाव बायदि सानैजों थाबोबाय आंनि गोरबोआवबो अननायनि फुंखाया दङमोन नाथाय बेखौ लोगो मोननानै मोजां मोननायनि बान्दोआ बोरै गेवसारखो आं मिन्थिया निजोरा नों दिनैबो आंनि नों गुबुननि जानो हाया निजोरा नों आंनि आजोला नों बिदि दासान आं नोंनि जानो हाला आं बिजों जुलि जाखाबाय थेवबो आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन आजोला बाह निजोरा बाह बेसे मोजां नों बेजों जुलि जाबाय बेखौ गारनो हाला बिजों गोसो सोलेर गोजोनलायगोन थेवबो नों आंखौ अनबाय थागोन जागोन निजोरा जागोन नों साख्रिआवला हौवा मोननायखाय जोबोद रोंबाय नङासै आजोला नोंहा आंनि गोसो सोलेरनि सायाव एसेबां गोजोननाय लानो लुबैनाय दङब्ला आंखौ एसेबां इनाय सानदोंब्ला दानो ला नोंनि गोजोननायखौ आंनि सोलेरा नोंनि गोजोननायजोंनो दिनै खालाय जाथोंसै आजोला जाबाय निजोरा आं दिनै गासैखौबो बुजिजोब्बाय नाङा आंनि जेबो नों आंखौ बिदि दासान निजोरा आं दिनै अननायनि आन्दाज आं गावखौनो बावगारलांदोंमोन निजोरा आं नोंखौ दिनैनिफ्राय आंनि बिनानाव बायदियैनो अनबाय थासिगोन नंगौ औ आदा माबाफोर जायोब्ला खौरां हर साया आब' साया थादो थांदो निजोरा आदा आब' गोजोनै थाहैदो आदा दागाबसाया थेवबो आं नोंखौ अनबाय थागोन